हेलौ लोगोफोर आंनि रातुल इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय जाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना लादो लोगोफोर आरो आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबा नायलांबाय थादो मा होनो लोगोफोर थौदो दायो थांगासिनो लोगोफोर नायलांबाय थादो मोनफैबाय लोगोफोर दायो आङो दुगैगासिनो गासिमोन दायो लोगोफ्रा ओइ बेखौ बायथारनाब्रा नायदो लोगोफ्रा डेन्जार गोजा आंना गरमनि नुवाखै दुगैनाया लोगोफोर